दिनैनि समाव पार्मानेन्टलि बोखाराखै साननैसो सानथामसोनि थाखाय बा बेखौ दोनथ'नाय जादों दोनथ'नाय माने बाक्सा जिल्लाजों सरजाबफाथ'नाय जादों बेनि गुबै जाहोना जाहैबाय आथिखालाव समस्ति दाफुंनायनि थाखाय मोनसे इलेक्सन कमिसननिफ्राय रिडिलिमिटेसन सोलिगासिनो दङ दा बेवहाय आसामनि गोबां जोंनि थागुबै सुबुंफोरखौ रैखाथिनि थाखाय बेवहाय जोंनि समस्तिफोरखौ दाफामफिनबाय थानाय जादों आरो बे समस्ति दाफामफिननायनि थाखाय मोजांनि थाखाय तामुलपुरखौ जास्ट खैदिनमाननि थाखाय सरजाबफानाय जादों आरो बे रिडिलिमिटेसननि खामानिया मावफुंजाजोबनायनि उनावनो तामुलपुरा गंसे जिल्ला हिसाबै आबुङै आगोलनि बायदि खामानि मावफुंफिनजानाय बे गासैबो जोंनि आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनै फोरमायदों आरो जोंबो दिनैहाय सावरायलायदों जे माखासे जाहोननि थाखाय नैबेबायदिखौ मावनाय जादों आरो बे खामानिया जोबबानो जोंनि जिल्लाफ्रा आबुङै जाफुंजोबफिनगोन तामुलपुर जिल्लाखौ माब्लाबा बोखारनो हाया बे माब्लाबा जानो हाया आरो जों दिनैहाय रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायदों तामुलपुर जिल्लायैनो थागोन जों बेयाव गिनांगौ जेबो गैया जास्ट इलेक्सन कमिसनारा रिडिलिमिटेसननि खामानि जोबनाय लोगो लोगोनो जोंनि जिल्लानि गासैबो खामानिया जिल्लानि खामानिया सोलिखाबाय थागोन थेवबो जिल्ला हिसाबै रिसिडुल खालामफिननानै होनाय जागोन